खुलुमबाय सनाफोर गोदान ब्लगाव बरायहरलायबाय आरो ना फिसाजोनि स्कार्टआ स्कुलनिया गुसुं जाबाय नालाय थालामारि फैदो गुसुं जाबाय नालाय बेखौनो एसे मा होनोमोनलाय फोलाव हैनांगौ खेंहैनांगौ बेखौनो थांनो नागिरदों दा जारला जाबाय स्कुलाव गानलांनो दिनैथ' जार्सिमोन नालाय जार्सि गानलांबाय जार्सिखौ ओमफ्राय दिनै स्कार्टखौ फोलावनानै लायनोसै गानजाबावखायो नालाय देनां माबाबा फोलाव जाफिननायनि बानायखादों नालाय ओंखायनो फेस मोनसे खेंहैनानै लाबोनोसै थ' नायदां सनाफोर दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ नायनो मोजां मोनो आरो ना नायदोलाय फिसाजोआ सासेया स्कुलाव थांबाय ओमफ्रायो फैनानैसो ओंखाम ओंख्रि संफैनोसै सान्दुंआनो गोसाथारलाय नै फैनायावनो खामानिफोरखौ मावखाजोबनानै लायाबाथाय जाया आरोना खामानिफ्रानो एकदम थाजोबो सान्दुंआनो गोसाथारहाय खावलायानो होथेजोबो नै ओरै नोंगुमैना खावलायानो फिथा खावलायसो जाबाय होथेजोबो नै खावलायानो लाखोमा जोबखायो ओरै फारसे आङो गाज्रि मोनथारो गथा जाबाथाय जानायफ्रानो बारा नालाय लिमिट गैयै बुजोबबाय बिराद गाज्रि नुयो आरोना बाराद्राय मोदोमफोरखौ साइज अमा बायदिखौ होलाबायबा लकेल कबि मोननायखाय लादों आङो नै 20 थाखा केजिनो गस्ला लानोनो बैसागुनि मालाय नै नायदों नायफैलायबाय गस्ला लाग्रोनोनो नै बे स्कार्टखौ फोलावगोन खाथियावनो दखानावनो बिफानिखौ लाखांबाय एबार फिसाजो गेदेरनि लानो नागिरदों नै फिसाजो गेदेरना माने बार्थडेबो फैगासिनो दं नालाय बावला ओंखायनो सिरि सिरि गस्ला बाहिखोमानानै दोनखोमाहैनोसै सासेया उन्दुदों स्कार्टआखै सासेया उन्दुदोंसो फ्रक नायनि फिसाजोनो स्कार्टखौ खुलिगासिनो जाथ'वाखै दाबो नेनानै लांफाखानोसै स्टिजिनि फ्रक नायगासिनो दङ माबानि बार्थडेनि होननानै माबा बिदिनो दामिखौ लानोसै ओमफ्राय ओरैनो थाजोब्बाय उन्दैनि ड्रेसफ्राबो ओंखायनो बिदिखौ बायथारलां लस जाथारो खनसे गानबाय ओरैनो थाजोब्बाय नालाय ओंखायनो ओरैनो बिदि सिम्पोलखौनो लागोन इउज खालामजाबाय थायोना होनबासो न'आव फैबाय बाजार खालामनानै ओमफ्राय नै जोंना न' खाथियाव बिराद बरफ गोलैदों दिनै नुवाखै नै उखुन्दै खुगासिनो दं ओरैबायदि आइसा नै गलिजोबखो ना माखो नालाय जि उखुन्दै नै मामिना फिसाजोना गस्लाया गरमावबो इउज खालामबाय थानोबो हाबाय आरामनो न'आवबो गाननो हाबायना बबावबा थांबाबो एसे ओरैनो बार्थडेनि बिदि बारबि सारबि गोनांखौ बायबाथाय लस 1100 मोननैजों सिगांनि बार्थडेनि गस्लाफ्रा अनलाइनाव बिहरनायफ्रा ओरैनो थाजोब्बाय गानाबो मायाबो ओंखाम संनोसैलाय नै ना एवबाय आङो दा ओंखाम जानोसै सनाफोर आङो उखैथारबाय आरोना टाइमाबो 1थायानो जाबाय संगु खावगु मानि मा जालायखो नोंस्रा गुमैया थांबाय गामियाव ओंखामखौ जानानै गामियाव थांदों आरोना ओमफ्राय आं दा जानोसै दिनैनि ओंख्रिया नै नारजि लाथाजों अमा मेजेमजों संनाय ओमफ्राय ना एवनाय उन्दुनो ओंखारबाय सासेया नै मामिया सासेया स्कुलनिफ्राय फैयाखै दाबो अमा मेजेम नै
नोंस्राबो मेवमा नारजि ओंख्रि बिराद मोजां मोनो ओंखायनो नारजि संबाय दिनै अमा मेजेमजों ओरैबायदि टेस्टि जादों सनाफोर नारजि ओंख्रिया नाखौबाथाय सुनि थाखायनो जानो बायो आं